मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै फिन आं फैफिननाय जाबाय। दिनै आं लाबोनो नागिरदों सासे दावगाफुनाय महरगिरि, फावखुंग्रि आरो मेथाइ रोजाबगिरि। बिथांनि मुङा जाहैबाय पद्मा ब्रह्म। बिथांजोआ क'क्राझारनि आरो बिथाङा सोरनि फिसाजो नोंथांमोना उनावहाय मिथिगोन। आं दा खिन्थाथ'ला, आं दा बिथांजों रायज्लायनि। आं बिथांखौ फनाव नागिरनोसै बहा दं। नाथाय नोंथांमोना दाबाव जायफ्रा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाहां जादों, बिथांमोना थाबैनो साबस्क्राइब खालाम, लोगोसे जाथि बंस बयनोबो शेयार खालाम। नांबाय रेकर्ड। हेलौ आदै। आंना मोनसे इउटिउब चेनेल दङ, आर्टिस्ट इन्ट्रडाक्सन होननाय। बिनिफ्राय नोंखौ बरायनाय जाबाय दे। दे आदै। आच्छा, नोंखौथ' आङो पद्मा होननानै मिथिगौ जेनेबा। आरो माबा बेनो नङा होमबा मुङा, ना बेलेग गुबुन दङ? आंनि फुल मुङा पद्मावती ब्रह्म। आरो आंखौ न'आव ओरैनो अननानै रुकि होननानै गाबज्रियो आरो बयबो। रुकि होननानै गाबज्रियो। आच्छा, जायखिजाया जों सानैजों रायज्लायनो नागिरनाय खोथा जाहैबाय, नों जे हारिमुआव हाबफैबाय, बर' हारिमुआव। नों हाबनाय लोगो लोगो बर' हारिमुनि थफ्लाया एसे देरबाय आरोखि। बयबो माने हारिखौ फोथांना लाखिनायाव जायफ्रा जेरै लाखिबाय, नोंबो एसे माने बेहाय नोंनि आखाइनि जिनिर, नोंनि आथिंनि जिनिर ओरै नांदेरना थाबाय माने। बुजिबाय दा? बयबो गोसो होना मावलायबासो, बिदिबासो जोंनि हारिमुनि थफ्लाया गिदिर जागोनथ', नङा होमबा? दा बिनिनो नोंजों आं हिसाब निकास खालामनाय जागोन। दे। दा नोंनि फरायनाया नै दासिम बेसे जाखो? आंना दा डिग्रि कमप्लिट जाबाय आदै। आङो हिस्ट्रियाव मेजरिं खालामदोंमोन। आरो आङो दा मास्टार्सखौ लाथ'नाय जायाखै आरो। मास्टारखौ लागोन? लागोन। दा दसे ब्रेक लाथ'नानै दङ आरो। दा ब्रेक लाथ'नानै दं। दसे टाइमनि थाखाय ब्रेक लाथ'नानै दं। मुथथे नोङो मास्टारिंखौ लागोन आरो ने? लानायनि प्लेनिं खालामगासिनो। उनाव नायनोसै मा जायो आरो। दे, नोङो एलबाम खालामबोबाय, मेथाइबो रोजाबबोबाय, नङा होमबा? आदै। नोंखौ बेफोर, नोङो मानो गोसो जानाय जे आं मेथाइ रोजाबगोन, आङो एक्टिं खालामगोन, नोङो मानो गोसो जानाय, एबा नोंखौ सोर इनकारेज होनाय? आङो बिदि सिंगिं आरो एक्टिंआव उन्दैनिफ्रायनो गोसो दंखायोमोन आरो बुंनो थाङोबा। मानोना आङो आंनि बिफाखौ उन्दैनिफ्रायनो नुबोबाय थानाय जाबाय, बिदिनो बहाबा थांनानै प्रग्राम खालामहैनाय मानाय। आरो बेयावनो आङो गोसोआव नांनानै थाखादोंमोन आरो जे आंबो सानसे आंनि बिफा बायदिनो जानो गोसो। माने बिदि कालचार लाइनाव ओंखारनो गोसो होननानै। गोबाङानो मिथिया नोंनि बिफानि मुंखौ खिजानि? नोंनि बिफानि बाबानि मुंखौ गोबाङानो मिथिया, नोंनि खुगाजों बुंलाय सोर मानसिया? मानसिफ्रा गोबाङानो कनफिउज जायो जानो हागौ। दा आङो आंनि खुगाजोंनो बुंनोसै। आंनि बिफानि मुङा बिग्राय ब्रह्म, आरो आङो बिथांनिनो फिसाजो। आरो आंनि बिमानि मुङा पद्मिनि ब्रह्म। गुबुन मोनसे नाम दं बेहा? आंनि बिमानि गुबुन मोनसे मुङा फिरफिला। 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 आच्छा, जाहैबाय, जों मिथिबाय, आंबो मिथिबाय, रायजोआबो मिथिबाय नोङो सोरनि फिसाजो। नोङो बिग्राय ब्रह्मआ बेसेबा उन्दैनिफ्राय, नोंथ' नुवाखै, हाग्रा बंग्रा गिदिंनायफोरखौ नुवाखै नोङो, जों नुदों। बेसे एकदम गोजां बोथोराव जेकेट गाननाय गस्ला गैयामोन बेहा बे समाव। कट गैया, हिसिमा जोमनानै मेथाइ खनोमोन स्टेजाव। बेफोर पिक्सारखौ नोंसोर नुवाखै, जों नुदों। ओंखायनो जों बिग्राय आदाखौ बावा थैजासिम। बेहा माबाफोर बेराम आजार जायोबा जोङो थाखा फैसाथ' हरनो हाया, खालि जोङो आर'ज गाबो आरो
आर'ज इसोरनाव आर'ज गाबो जे मानसिखौ जोंनो नांगौ ओरैहाय आदै नंगौ जों बिदि आरो जोंहाथ' जोंबो बेनो गोरिब गावहाबो गोरिब बाबायाबो बिदि आरोखि नंगौ आदै आच्छा बे इमसनेल थांबाय दसे दान्दिसे अरजाला आरो आं दा नोंनाव फैनोसै नोङो गिबि मेथाइ रोजाबजेननाय ना एक्टिं खालामजेननाय आङो गिबियै मेथाइखौनो रोजाबजेनदों आदै आरो लोगोसे आंनो एक्टिं खालामदों बेयाव आंनो निजा खननाय आरो आंनो निजा एक्टिं खालामग्रोदों आरो आदै नोंनि माने नों गुबुननि रोजाबनायाव माबा मोसाखायाखै निजेनि रोजाबनायाव मोसाखादो आदै फुरा आंनि फार्स्ट आरोखि बेनो फुरा आं निजा खननाय नों निजा खननाय मेथाइआ निस्सय गोसोआव दं नोंहा निजा खननाय नालाय निजेनो मोसानाय मेथाइआथ' एकदम फारि फारि गोसोआव दं आदै गोसोआव दङ ओरैनो लाइन मोननैसो रोजाब हरदेरनो हागोन नामा एसे ओरैहाय जागोन दे आदै देनाय रोजाबलाय फार्स्ट हिसाबै फार्स्ट मेथाइबा नोंनि ओरैनो ससे दोंनैसो लाइन आरो सनैसो मेगन मानो एसे मोजां मोनो गोसो मानो एसे हास्थायो नोंखौ लाजिस्लु नों मिनिखैरो मिनिफैयो रायदाव फैयो जंखाय फैयो नुफा माफा जाबाय आरो बेनोमोन आरो फार्स्ट ना बेनोमोन बोदोर गोसोआ आरो गाननि नामा बोदोर गोसोआ गाननि मुङा गाननि मुङा थारमाने सोरबा इउटुबाव नायनोबा बोदोर गोसोआ लिरबानो नुगोन आरो ने आदै आच्छा बिग्राय ब्रह्म इउटुब चेनेलाव थांनानै नायबानो नुगोन आरो बिग्राय ब्रह्म इउटुब चेनेल आदै दे आं रायजोफोरखौबो खावलायहरखाबाय नै दानो बिग्राय ब्रह्म इउटुब चेनेलखौ सार्च खालामब्लानो बे मेथाइखौ नुगोन रायजोफोर दै ओमफ्राय जाहैबाय नोङो नों मोसानायखौ माबोरै रोङा आङो मोसानायखौ गोदो स्कुल प्रग्रामफ्राव बेयावहाय लोगोफोरखौ एफा एनै मोसानाय नुनानै माने आंबो गोसोआवहाय साननाय फैदों आरोना आंबो बिसोरबायदिनो मोसानो गोसो इन्जय खालामनो गोसो स्टेजाव बेफोरबायदि साननाय फैदोंमोन आरोना अब्ला आङो बे टाइमाव एसेबो मोसानोनो रोंथारामोन दाबो रोङा बे खोथाया नंगौ अब्लाबो आङो जाखिनि आं हायो निजा हायो बेखौ नाजायो आरो गोसो गोरबोजों आङो पारफेक्ट नंथाराबाबो एफा एनैखौ नाजायो आरो आदै हामदों बाबायाबो रोङा मोसानो इसेबो रोंथारा जोंथ' इसे रोंगौ मोसानो एफा एनैल' आदै आंबो माया रोंगौना रोङामोन माया बेबो मोसानायाव बारा गैखाया आदै बेबो गैखाया मोसानाय नुखायाखै मेथाइल' रोजाबनाय नुदों रोजाबोमोन बेबो गोदो सिख्लायाव बे मेथाइ नोंनि बे मेथाइ गिबि मेथाइआव सोर करिय'ग्राफ खालामदोंमोन करिय'ग्राफारा माबा आदा मानब दंदेरोमोन मानब आदा मानब लागि बे एसे एनै फोरोंदेरदों आरो ओमफ्राय जाखिनि डाइरेक्सनसफोर दङ फोरोंनानै होबाय आरो बाबाया शुटिंफोराव थाफाबाय थायो थाफाबाय थायो बाबायानो आंखौ लांलाय लाबोलाय खालामबाय थायो ओमफ्राय नेक्स्ट मा एलबाम खालामखो नोङो बेनि उनाव आङो बेनि उनावहाय बोदोर गोसोनि उनाव आङो लाभ लाभखौ शुट खालामनाय जादों बिबेक गयारिजों बे आंनि फार्स्ट मिउजिक भिडिअ'आबो बेयाव बिबेक दंखायोमोन सेकेन्ड टाइम लाभ लाभआवबो बिबेक बिथांजोंनो लानाय जादों आरो आङो बिबेकजों आच्छा नोङो बे मेथाइखौबो नोंनो रोजाबदों बे मेथाइखौ आं रोजाबनाय जायासै आदै बे मेथाइआ गोदोनि बाबाजों आनै सुलिखाजों खननायसोमोन नालाय लाभ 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 होननाया मा जायो इयो ना बियो आदै बेनि उनावहाय बेनि उनाव आङो बिथां धोरोम खुंगुरजोंहाय आनै सुलिखानि आन्दारावनो मोनसे गाबावनाय जादों आरो मानो बिदि जायो होननाय
मानो बिब्दि जायो? औ मानो बिदि जायो? बे प्रडाक्सना नोंस्रा बाबानि नङा बियो? प्रडाक्सना आनै सुलेखा बसुमतारीनि आन्दारावनो। सुलेखा आब'नि। औ औ रोजाबनायाबो गावनो रोजाबबाय? औ आनैयानो रोजाबदों बेखौबो। औ बेनि उनाव नेक्स्ट? बेनि उनाव नेक्स्टआ शुटिं सोलिगासिनो निउ इयारनि, नोंथांमोनहा नेनानै था। नै दा? बिथां बिबेक गयारिजोंनो बेबो। नै दा सोलिगासिनो शुटिंआ? औ शुटिंआ दा सोलिगासिनो। औ दा नोंथांमोनहा नेनानै थादो निउ इयारनि थाखाय एसे इन्जय खालामनो थाखाय। नेगोन आंनि साबसक्राइबारफोराबो नायगोन निस्सय बिग्राय आदानिखौ। औ नायगोन। रिलिजआ माला जागोन नों खोन्थाखाना दोनोब्ला मोजां जायो, मालाय थियारि जाना थागोन। रिलिज डेटखौ खिथानो हानाय नंथ'आ आदै, दाबो फिक्स जाथ'वाखै नालाय। औ ओंखायनो दा रायजोफोरनिसिम फोसावनो हाथ'नाय नङा आं, बेनि थाखाय निमाहा बिबाय आरो। जायखिजाया माबायाव जागोन आरो डिसेम्बरनि लास्ट उइकफोराव। औ बेफ्रावनो जागोन। 31फोराव 31, 30 ओरैहाय। औ आदै मोनगोन। बे मेथाइखौ सोर रोजाबा? बे मेथाइखौ आंनि बिफायानो रोजाबदों आदै। औ नों दासिम खैथा मेथाइ रोजाबखो एलबामाव? आङो दाबो दोंसेल' जादों। दा दोंसे जाबाय आरोखि। औ दहाय रोजाबनाया? औ दहाय रोजाबनाया। बेनिफ्राय नोंनो सुलेखा आब'नि प्रजेक्टआवबो थांबाय, न'नियावबो खालामबाय ओरैहाय। औ आदसा नोङोथ' नै दा एलबामफोरावल'सो गादों नङा होमबा? औ आदै। नोंहा मुभि खालामनायनि सिमां दंना गैया? मुभि सोरबाफोर लांग्रा दङबाथ' खालामनायनि गोसो दङ। सोरबाफोर अनबाय बायनानै चान्स होयोबा खालामनो गोसो आरो, इन्ट्रेस्ट दङ। लांगोन मानो लाङा, लांगोन। नोंनाथ' मिनिनाया जायो, गाबनायासो जायोना जाया? बाबाखौथ' गाबनाय नुफेराखै आङो। आंबो नुफेराखै। गाबा बियो, गाबनो रोङा। ओरै गोसोआव माबायसा दुखुआ बिनिया आं मिन्थिया, खिन्थु गाबा। दा फिसाजोआबो गाबनो रोङा नामा ओरै सानदां। फिसाजोआ गाबखौसो। गाबखौथ'। एसेयावनो गाबो फिसाजोआ। होमबालाय लांगोन, गाबनोबो रोंनांगौ ना एक्टिंआव। दा नोङो आखाइयाव नेक्स्ट मा प्रजेक्ट सानना दोनदों जेनेबा बेनि उनाव, बोसोर गोदाननि उनाव? जेबो प्लेनिं गैथ'आ आरो, जेबो प्लेन लाथ'नाय जायाखै। नोङो देमसि मेथाइ मोजां मोन ना मोना? देमसि माने बैसागु मेथाइ। खोनायासै? बैसागु मेथाइ रोजाबफेरदोंना फेराखै? देमसि जि होनो जोङो। ओहो रोजाबफेरनाय जायाखै। स्टेजआवबो रोजाबा? ओहो स्टेजआवबो आङो रोजाबफेरनाय जायाखै आरो दासिम। फिउचाराव आङो खनलांगोन होननानै आङो आसा दङ आरो। औ देमसिखौ रोंनांगौ, बर' बे जोंनि माबा नालाय, फकआवनो गोलैयो देमसि माने। आदसा नोङो स्टेजआव जि मेथाइ रोजाबो नोंनाथ' दोंसेल'सो जाबाय नङा होमबा? औ दाबो दोंसेल'। दा नों सोरनि मेथाइखौ बांसिन रोजाबो? आङो स्टेजआवथ' बिदिनो पारफर्म खालामफेरनाय जायाखै, अब्लाबो न'आव थालाबायबा बिदिनो इंलिसफोर हिन्दीफोर खनलाबायो आरो ओरैनो। बर'आबो गोदो बाबामोन खनग्राया, गोदोनिया बांसिन फैयो आरो आंनाव। बाबामोन खनग्रा, सुलेखा आब'मोन? बाबामोननि टाइमनि मेथाइआ बांसिन फैयो। बबेनिया? बाबामोननि बे गोदोनि समनि गावसोर जे रोजाबोमोन ना, बाबामोननि टाइमनि मेथाइआ आंनि गोसोआव बांसिन फैयो आरो। देनाय फिसाजो हिसाबै बाबानि मेथाइ ससे रोजाबनाय एसे लाइननै। बाबानि सं? औ बाबानिखौनो रोजाबसं ससे। दे। मुङा बिनि रजे, बिखौ आं मोजां मोनो। मुङा बिनि रजे, बिखौ आं मोजां मोनो। बियो सैथो, बिखौ आं मोजां मोनो।
सैथो बेखौ आं मोजां मोनो मुङा बिनि रुजे बेखौ आं मोजां मोनो एसेनोसै बारा प्रेक्टिस खालामनाय जायाखै आदै ओंखायनो गाराङा एसे दाथ' नों उन्दुनासो सिखारदोंना नङा होमबा दाबो उन्दुनानैसो सिखारबाय गाराङानो बारा जाया बे समाव बिदि जायो जायखिजाया खायसेफ्रा माने हारमनियाम गिटार ओरैनो मेथाइखौ रोजाबनो हाया स्केलाव खोलैनो हाया नोंखौ एकदम स्केलाव नांदों आरो डिसटिउनबो जायाखै बिराद मोजां हागोन नोङो गोसो होबावबा औ आदै आंबो बेखौनो आसा खालामनानै दङ गोसो होनाया ओरैहायसो माने नोङो जुदि फुङाव घन्टासे बेलासियाव घन्टासे रेवाज खालामो सारेगामा ओरै क्लासिकेल मेथाइफोर अब्ला नों पाक्का जालांगोन आरो एकदम टाइट जालांगोन बाबायाबो होसोना मोननाय नङा नोंखौ सारेगामानि मेथाइ रोजाबना रोजाबा नोंलाय आङो आनैनिखौ गानफोरखौ गोसोआव थायाखै बारा गोसोआव गैया बाबाया ओरैहाय बायसा बिखात मेथाइ दङ जाय जोंनि मोनसे दोंसे मेथाइ सुजुनाय बिबारनि माला जों हरनि 11टायावसो टिउन खालामदोंमोन जोङो होमबाथाय जौ फाग्लासोमोन आंबो बाबायाबो गाराखैमोन फुंखा महिलारिया लोङा एकदम फुंखा महिलारि सारखौ हमथानानै फज'नानै बे मेथाइखौ बानायहोदो जों बे मेथाइखौ नों गोसोआव दं नामा आङो बारा गोसोआव गैला अब्लाबो दोंफा दोंनै लाइन गोसोआव फैदों आरो ओरै मोनदां सुजुनाय बिबारनि माला आखायाव लानानै बे मोनदां ना बेनो बेबो बे सुजुनाय बिबारनि माला बे बबेबा पिक्सारनिसो मुभिनि माबा रोजाबनाया सुजुनाय बिबारनि माला आखायाव लानानै बेसोमोन आरो जों ज' बानायनाया आচ্ছা जायखिजाया नों दा क्लासिकेलथ' लाखाबाय आङो क्लासिकेलबो लानाय जायाखै आदै माबानि मेथाइनिखौ लाथ'वाखै ओहो मेथाइनिबो लानाय जायाखै बेखौबो लाहोलांदो नोङो मेथाइआवथ' संगितआव बैसोदो खोथा गैया नालाय बैसोनि खोथा गैया नोङो दा एमएबो खालामनोबा गोदोनिफ्राय सोरबा मास्टारनि आन्दाराव लाबाय लानानै परिखा खिनिखौ हैबाय थाबाय खालामबानो उनाव रेवासा होमबा थिग जागोन आरो क्लासिकेलजोंसो रेवासा थिग जायो माने आच्छा होमबाथ' जोंनिया रायज्लायना बेखिनियावनो जोब्बाय नोङो बिफानि मुंखौ लाखिनांगोन बिफानि मुंखौ लाखिनाय लोगोसे जोंनि बर' हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव हेफाजाब होनांगोन नोंबो सासे सानथि जाहैबाय नङा होमबा हारिमुवासो हारिनि महर मोखां बे हारिमुवा फैबा बर' जाथियानो सेस नंगौ आदै नङा होमब्ला नों जेरै मोजां मोनो आइ आफानि डाइरेक्सन मथे सोलिदो ओमफ्राय नोंनि गोसोनि खोथाखौबो आइ आफानो बुंना लादो बिदिनो लासै लासै दावगालांबाय था नोंनि साननायफ्रा जाफुंथों लोगोसे नोंनि जिउआ गोलाव जाथों आङो अबं गसाइनाव बोर बिनानै नोंनो हरदेरनाय जाबाय थेंक इउ आदै थेंक इउ स' माच नोंथांनिसिम बिराद खर' गंग्लायनानै गोजोननाय थाबाय आदै आरो नोंथांनि इउटुब चेनेलाव जे आंखौ दसे समनि थाखायबाबो इन्टारभिउ लानो नोंथाङा चान्स होदों बेखौ आं बिराद माने गोसोआव लानानै थासिगोन आरो आदै दे जोबोद गोजोननाय थाबाय आंनि अननाय मोजां मोननायखौ नोंथांनि नायगिरिफोरनिसिमबो बावहरनाय जाबाय नोंथांनि न'खर फेमिलि गासिबो जाहाथे मोजाङैनो बयबो थायो थाजिमै थायो बेखौबो आं आर'ज गाबहरबाय आरो आदै दे साबायखर होमबा जोङो जों सानैनि सावरायनायखौ दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गुड बाय दे आदै दे थेंक इउ दे बाय पद्मा ब्रह्म बिग्राय आदानि फिसाजो
मोसानाय एक्टिं रोजाबनाय माने जेरावबो आखा फाखा दावगाफुनाय नोंथांमोना गोसोब्ला लांनो हागोन फिल्मावबो एक्टिं खालामनो गोसो दं होननानै बुंबाय बिथाङा नोंथांमोना लांनो हागोन जायखिजाया रायजोफोर जोंनि दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोसे गोदान बोसोरखौ लासै लासै बरायनो थाखाय रेडि जादो आरो गोजामखौ बिदाय होनो लासै लासै रेडि जादो नेक्स्ट लास्ट बे इयारनि लास्ट सप्तायाव आङो जोबोद गिदिर गिदिर महरगिरि लाना फैगोन मुंदांखा फिल्म डाइरेक्टर जोंदाव बड'सा सुलेखा आब' दीपक रामसियारि ओरैहाय गुरु पबित्र बिथांमोनखौ लाना फैगोन बिथांमोना बेस्ट वाइसेस हरगोन जायखिजाया दिनैनि हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि जय बर' हारिमुनि बाय